दिनैनि हर गेजेराव लाइभ फैनायनि जाहोनानो जाहैबाय आङो दाख्लि मोनसे भिडिअ खालामदोंमोन सासे मानसिनि जेनाखि 5 लाख डिमान्ड खालामदों होननानै आङो जेनाखि बुंदोंमोन बैखौहाय बिनि थाखाय दा आं फुल बाथ्राफोरखौ खेवसारनानै रायलायला मानोना बे भिडिअखौहाय बेंगलुरु इसिसिनिफ्राय डिलिट खालामनो नारसिनगासिनो आंखौहाय दा आङो बेखौ डिलिटबो खालामनांबाय माथो खालामबावनो दुखु मोनदों आरो बे भिडिअ खालामहोनानैहाय डिलिट खालामफिनलायनाय डिलिट खालामनो बार बुंबाय थानाय बेबायदि भिडिअ डिलिट खालामहोयोला मानो भिडिअ खालामनो होयो आङो बेखौसो सानदों आरो बिसिनि बाथ्राखौहाय गावसोरनो रायलायनानै ओरैनो गावसोर सर्ट खालामना होलानो जायो आंनि भिडिअआवसो टारगेट खालामबाय थायो दाख्लि मोनसे भिडिअ होदोंमोन आङो बिनि थाखायनो एसे इसु जादों मानसिफ्राबो बुंहरो खावलायहरो भिडिअ खालाम ओमफ्राय खालामो भिडिअ खालामखांनायनि उनावहाय डिलिट खालामहोफिनो अब्ला माथो लाब जोंलाय भिडिअ खालामनायनि मा प्रफिट जाखो जोंलाय भिडिअ खालामनायनि दा डिलिट खालाम हरबाय आङो भिडिअखौहाय गावसोर रायलायनानै सर्ट खालामनानै जाखायो आरोखि ओमफ्राय आंखौसो टारगेट खालामबाय थाहरनो आं एसे दुखु मोनदों बेबायदि भिडिअ डिलिट खालामनो बुंहरबाय थानाय बार बुंबाय थानाय बेफोर बार बुंबाय थानायखौ नायोब्ला माने साइड मोनसेल' लोगो जानाय बायदि नुहुरो आरो बिसोरनि सावरायनायखौहाय बेखौ नुनानैहाय आङो दुखु मोनदों बार बुंहरबाय थाजानानैहाय माने फारसेथिं दायानो गैया माने दायखौहाय समान खालामनानै रानलायनानैहाय होना जायो दाया गैया आंहा सानैनावबो दंखायो ओमफ्राय बे आंनि भिडिअ मोनसेनि थाखायसो आंखौ बुंबाय थाहरो माने बे बुंबाय थाहरनायखौ नायोब्ला मोनसे साइड दाननानैहाय खोथा सावरायनाय बायदि नुहुरो आरो माथो बुंबावनो आरो आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ दानफिनलायनांगौब्लालाय मा लाब जों भिडिअ खालामनायनि निउस चेनेलफोरनि खौरां बिजोंफोरनि भिडिअखौबा मोनबेसे दानहोनो हाखो आंथ' बेखौ बुंनो रोंला नाथाय जों इउटुबारफोरखौना जों पार्सनेलि भिडिअ खालामो बैफोरखौना ओरैबायदि नारसिनो मानसिफ्रा ओरैबायदि नारसिन हरनो नागिरनो माने जोख्लायनानै गाहायाव दोननो नागिरखायो बै समावबो आङो बेंगलर इसिसननि मोनसे भिडिअ खालामदोंमोन बै भिडिअखौबो माने दा प्राइभेटाव दोनहोबाय बिसोरो माने भिडिअआ गोसोलानो बानायजानाय गोसोलानो दानजानाय बेफोरबायदि नङाना माने जोङो खनसे बानायबाथाय बे अराय समनि थाखाय थानांगौ चेनेलाव बिदिसो आरो दा आङो भिडिअखौ दानबाय बिथांमोना बार खावलायबाय थानायलाय दानबाय आङो भिडिअखौहाय नाथाय आङो मा भिडिअ खालामदोंमोन बेखौ आङो डाउनलड खालामनानै दोनफिननाय जादों दा बेखौनो आङो दुखु मोननाय फोरमायो बयनिसिमबो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि न'खराव प्रब्लेम जादोंब्ला भिडिअ खालामहोदोंब्ला बेफोरबायदि दानफिन होनो नाङा माने दानफिन होयोब्ला जोंलाय निउस खालामनायनि मा लाब जोङो जेबो लाबानो जाया दैमा गैयिनि मा जालायखो जानाया बेनो दा नोंथांमोननि सेरावहाय आङो फोरमायबाय हर गेजेराव लाइभ फैनानैबाबो आं खिन्थाबाय मानि थाखाय आङो भिडिअखौहाय दाननांदों गोरोन्थिया गैया आंहा दंखायो ओरैबो गोबाङै गोरोन्थि दंखायो हिनजावनि साइडजोंबो ओमफ्राय हौवानि साइडजोंबो एसे एनै गोरोन्थिफ्रा दङ जानो हागौ जायनाखि मोखाङाव जिरायलायनानै टेबोलाव जिरायलायनाय हिसाब खालामबासो मोनगोन हिनजावफोरनि थिंजायबो हिनजावफोरनि रायज्लायनायखौ खोनासङोब्ला ओरैबायदि लाजाथावै ओरैबायदि गाज्रि गुन्दा सोदोब मा बुंनो बेफोरबायदिल' दाख्लै ससे कनफारेन्स खालामनानै रायज्लायहोदोंमोन जों रायज्लायनायखौ खोनासंनो हायैनि आङो दानथ'नांदों आंथ' बेफोरबायदि बाथ्राखौ मोजां मोना आरो खुगायानो ओरैबायदि लाजाखाया ओरैबायदि बाथ्रा बुंखादों खोनासंनो हायैनि आङो फनखौनो दाननानैसो हरनांदों आंथ' मोजां मोना बेफोरबायदिखौ बांद्रायखौ बेफोरबायदि रायज्लायनाय खुगा फेसनफोरखौ नायोब्ला हिनजावनिथिंजेबो गोबाङै गोरोन्थि दङ
नाथाय दा बिथांमोना हिनजावनि जानानैसो माने खोथाखौ रायलायगासिनो दं आरो आंनि नुहुरनायावहाय आरोखि आंनि मोनदांथियावहाय माने बिसोरनो रायलायख्रांफ्रामबो आंनावल' ज्राव फन फैयो खनसे नङा खननै नङा खनथाम बेफोरबायदि जायहा भिडिअ बानायो बेनावसो प्रेसार जाफैयो आं गोसोब्ला आङो दा बिसिनि रायलायनाय रेकर्डटिखौ आङो हगारजोबनो हायो बिसोरो मा बुंदों मा बुङाखै गुड नाइट ब्र हेपि इस्टार डे मा बे भिडिअखौ डिलिट खालाम होखो ब्र नोंथांमोना टाइटेलाव दाबो नुगोन आङो टाइटेलखौ सोलायाखै 5 लाख मोनाब्ला बुथारहोगोन होननानै आंनि भिडिअ मोनसे टाइटेल लिरनाय दङ दा टाइटेलखौ आङो दानाखै ओमफ्राय भिडिअखौ आङो ड्रिम खालामबाय माथो उफाय ड्रिम खालामहरनांबाय बिथराय बसुमतारी मा खालामदों आदा आङो दासो डिउटि गनानै फैदों आं खामानि मावदोंमोन ओमफ्राय दा उफाय गैया डिस्टार्ब खालामबाय थाजानायनि आङो बेखौनो बुंनानै होबाय खिन्थानानै होबाय नोंथांमोनहाय सोरबा बेफोरबायदिनो गोबां दङ बे सासेल' नङा भिडिअखौ खालामहोखांनायनि उनावहाय जेब्ला गावसिनि प्रब्लेमा सल्भ जाखाङो अब्ला भिडिअखौ डिलिट खालामफिनो बेफोरबायदि गोबां मानसि दङ बेनिखायनो आं बेवहाय खालामाखै दानिया आं खालामबाबो ओरैबायदि प्रुफ लागोन जेनाखि बे प्रुफआबो बे भिडिअआवनो थाफागोन ओरैबायदि प्रुफ लागोन आं एबारनिफ्राय रोंबाय आंबो माने बिथांमोना आंखौ नारसिनबाय थादों नालाय दा नारसिनबाय थानायखाय आंबो रोंबाय सिगां रोङाखैमोन दा फोरोंनाय बायदि जाबाय आरो माने बेफोरबायदि बाथ्रा बुंहोनायानो प्रुफ लानो थिनदों माने जोंखौहाय बेनिखायनो आङो दानिया मा खालामगोन जायनाखि भिडिअ खालामहैयो बैनिफ्राय 101था भिडिअ दाननाङि बैफोरखौहाय सिगांनो कमप्रमाइस खालामग्रोखागोन ओमफ्राय जे भिडिअखौ खालामनांगौबा खालामगोन ओइबारनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ दानहोफिनो दा माने इउटुबारफोरखौल' टारगेट खालामो आरोखि गोथौ मा भिडिअ लाबोखो आदा जेबो गैया दानि भिडिअआ माबाफोर जादों नामा बे भिडिअखौ बानायनांगौ जाबाय आङो बुंनानै होनांगौ जाबाय रायजोनि सिगाङावहाय आंनि जिउ दासो हर गोथौ सोरबा फन हरना होनायाबोलाय फैफुनायावनो माथो खालामबावनो दा गावसिनि बायदि मानिनांगौ जाहैबाय जालांथोंसै उफाय गैया दा भिडिअखौहाय दा ड्रिम खालामनानै हरबाय आङो दा ड्रिम खालामखांनायनि उनावबो मा बुंबावो नायनोसै नाथाय बिराद नारसिनो जोंखौहाय बेनिखायनो माब्ला पारमिसन बिलाइया आखायाव सफैयो होनगासिनो आङो आंथ' बेफोरबायदिखौ मोजां मोनथारालै बांद्राय बिसिबां गाज्रि राव बुंनाय बे हौवायाबो हौवा मा नारसिनबाय थाजाखोथाय बाद होनोबो हाया आरो बेफोरबायदि हिनजावखौहाय फन बुबाय आङो फनाबो सुइस अफआवसो साला मोनसे न'खरावनो सासे हौवाजों संसार जानो हायाखै सानै साथाम हौवाजों मा संसार जानो बेलाय बाद होनोबो हाया बे हौवायाबो दा बुंनांगौआ बेखिनियानोमोन अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन आरो आं माथो बुंबावनो हर गोथौबो जाबाय मेंबायबो सानसे गाहाम खामानि मावनाय रेस्ट लानो लुबैबाय फैबायथाय उन्दुनो लुबैखायो दसे सम कमेडिफोर नायलाबायनोसै ओमफ्राय उन्दुलांनोसै माथो बुंबावनो मालायनि खोथाखौबो बांद्राय सावलेबाय थाजाया नङाब्ला जोंनावसो बारदेरगागोन
दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। सोरबाफोर कमेन्ट हरनो गोसो दंब्ला हरखादो, आङो दोननोसै। आखायाव लाग्रा मानसियाबो ओरैबायदिबाव आंखौसो फानबावदों जाहैबाय। दाख्लै आं गावसिनि खोथाया ओंखारजेननायावनो बुंखादोंमोन, डिलिट खालामनांगौ ना मा खालामनांगौ, नाङा दा जादों डिलिट खालामनाङा बेफोरबायदि खोथा बुंबाय नालाय आङो भिडिअखौ दोनबाय। जेब्ला आङो बानायजेनो अब्लानो आङो बुंखादोंमोन डिलिट खालामहरनांगौ नामा, आं बै समावनो बुंखादोंमोन। दा खोथाया बारानिफ्राय बारा एरखांबोबायना, दासो आरो ओरै थाङानो खिन्थु नोंथांमोनाबो बेफोरबायदि हिनजावफोरनिफ्राय गोजानाव थाखा, बुंखायो आं। खिन्थु बिराद सालु दै मानसिफ्रा लेखासो रोङा जानो हागौ, नाथाय सिंजों बिराद सालु, सियाल मानसि। आङो रावखौबो जेबो बुंनो गोसो गैला। आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो दोनथ'बाय। जायफ्रा दसे सम आंजों लाइभआव थादों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो सोरबा मा बुंबावदों, मा जाखो दा एसे फार्स्टनिफ्राय बोफिननानै नायदो, बुजियाखैबा आङो गोलाव खालामला, 12 मिनिट जाबाय नै। आङो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय। गोजोन्थों।